राजा बेनो नालाय sijou बाय लोगोफोर आंनि बे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गासिखौबो बरायहरना लाग्रोनाय जाबाय आंनि दिनैनि भिडिअआ जाहैबाय राजा गेलेनायनि भिडिअ राजाजों गेलेनायनि भिडिअ या बोना होयो गथ'आ जिखौ बोना होदों ओइनै दाबो गेलेगासिनोसो नै दुस्थ' खालामबाय थायो दाना फैजालाबो हारसिङै लोगो नांदेरगौ माने हमथाग्रा सासे नांदेरगौ आरो गाबना होयो बिराद गोसा गोसा गाबना होयो दाना बिदिब्ला लोगोफ्रा राजाया लोगोफोरजों माबायदि गेलेयो बेखौ नायलांदो राजा बेनो नालाय sijou nung mosadragay Papa nung mosadragay kaisa ko ba na sijou फाइनालि राजानि जुथाया फैमारबाय अर्डार होनाया दिनै फैबाय आरो बिदिब्ला नायदो लोगोफ्रा नै माबायदि नांदों लोगोफ्रा खिथाहरबानो जाबाय कमेन्टआव राजानो ग्रोब हाबो जाग्राखौ जाना लागोनसै पक'रि आरो थालिर थाइसे आंनि हासबेन्डआ लाबोदों हाथाइनिफ्राय बाजारनिफ्राय लाना फैदों आरो जुथाखौ नांगौ बाबा जुथाखौ गाज्रि जागोनलै बाबा बाबाया रागा जोंबाय आं दायो जाखांबाय नै दायो थालिर लालायबाय जिखौ बोरलुनजोब्बाय नै माबायदि बोरलुनजोबखो सेस बुग्लुंजोबखायो नै बोगासिनोसो साफा बानायबाबो थाला जा ओइ एन्जरखौबो खेबफ्लंबाय थायो आरोना माने खेबखाबाय थायो बियो